मोनसे जोबोर दुखुनांथावना बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि मोलाव बसुमतारिया बे बुहुमाव गैलिया। बिथाङा 20 आगस्तनिफ्रायनो प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनानै गुवाहाटीनि जिएनआरसि हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामजाबाय थादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, बिथांखौ एसेबां फोथांनानै लाखिनो नागिरसेयावबो डक्टर बिथांमोना जोबोर नाजासेयावबो बिथांनि जिउखौ रैखा खालामनो हायासै। बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर दुखुनांथाव बाथ्रा, जोबोर दुखुनि बाथ्रा। जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड आन्दलन खालामनानै जोबोर मोनसे गोख्रों सोमावसारगासिनो दंमोन, बे समाव हारिनि सासे राफोद मावथि बिथां मोलाव बसुमतारिया जोंनि गेजेराव गैला। आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय बिथांखौ बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो, बेनि थाखायनो आं गसाइनि सेराव आरज गाबो, दुखु फोरमायो आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो। बिथाङा 26 आगस्ट बेलासिनि 3:47 जिउ गोमायो। बिथाङा सासे जोबोर एबसुनि गोख्रों मावथिमोन। बिथाङा मोनफ्रोमबो प्रग्रामाव बाहागो लायोमोन, मैखोम बाहागो लायोमोन। बिथाङा सासे मोजां मानसिमोन। जोबोर दुखु मोनदों। बिथांनि थांना थानाया जों बर' हारिनि थाखाय अत्यन्त गोनांथिमोन। नाथाय मा खालामनो, थैनाय आरो थांनाया गासैबो गावनि खाफालनि, बेयो गसाइनि खेला, बेयो गसाइनि लीला। बेखौ जों मानसिया फोथांना लाखिनो होनब्लाबो हाया। बेनिखायनो जोबोर दुखु मोनदों। फिन आं गसाइनि सेराव आरज गाबो, बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव थांनानै आलो गोजोन जायगा मोनहैयो। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम।